गामि सामलाय आफादनि दैदेननायाव जाय फरायसा बिथांमोना 2020 मायथाइयाव मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव उथ्रिसारनो हाबाय सेथि नैथि बा थामथि थाखोआव बिथांमोनखौ बरायनाय बे हाबाफारिखौ दैदेननाय मानिजाथाव आफादगिरि थामहिनबा बे गामिनिनो सामलाय आफादनि आफादगिरि आरो बे हाबाफारियावनो बाहागो लाफैनाय अल बड'लेण्ड स्मल टी ग्र'वारनि मानिजाथाव आफादगिरि सार बिथां जोंनि डिमाकुसि दखरा एबसुनि मानिजाथाव आफादगिरि आरो बे फरायसालिनिनो गाहाय फोरोंगिरि सार बिथां आरो जोंनि डिमाकुसि दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बोसोनगिरि सार बिथां आरो जोंनि दखरा एबसुनि गुबुन गुबुन बिबानगिरि नोंथांमोन आरो बे गामिनि साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन आरो फंबाय बिनानाव फरायसा नोंथांमोन दा दिनैनि नैबे जि फरायनाय हाबाफारि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै फंनैसो बिबुंथि लाखिनो होदों आरो लोगोसे केरियार काउन्सिलिं माने फेलिसिटेसन काम केरियार काउन्सिलिं होननानै बेवहाय बेनाराव लिरदों माने जिउ राहा लामा दानायनि सोमोन्दै माखासे बेवहाय सावरायनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों आंबो बयबो बुङो मोनसे लक्ष्य थानांगौ लक्ष्य थांखि थानांगौ जानो लुबैनाय दा बै थांखिनि गेजेरजों गावनि जिउखौ जोङो मोगथां महर होनो नाजानांगोन दा बेनि आगोलाव जों नांगोन थांखि लानायनि सिगांनो जोंनियाव मा थानांगोन जे गुन गोनां सोलोंथाइखौ जों लाग्रोनो हानांगोन आरो गुन गोनां सोलोंथाइ माखौ बुंदों जे जाय फरायसायानोखि मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन हायार सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिजन बा स्टार डिस्टिंक्सन लानानै पास जायोब्लानो बेखौहाय बियो सासे गोग्गो सोलोंथाइ मोननाय सासे फरायसा जायाबो जानो हागौ माबायदियै जाय फरायसायानोखि मेट्रिकआव डिस्टिंक्सन लेटार मार्क्स लानानै पास जादों बेजों लोगोसे बिनाव मा थानांगोन मरेल केरेक्टार सोद्रोम आखल आखुआव थाफानो नांगोन मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन मोनदों नाथाय बिनिया जि आखल आखु जि बाथ्रा रायलायनाय धन गेदेर गोलावखौ सनमान होनो रोङा बिफाखौ जुदि आफा होनो लाजियो बिफाखौनो जुदि जा बोराया जुदि बुङोबा फोरोंगिरि बा गेदेर गोलाव बिथांमोनखौ जुदि सनमान होनो जुदि रोङाब्ला रायलायनायफ्रा जुदि उन्दै गेदेर जुदि बेबायदि जेबो फारागथि लाखियालासिनो जुदि रायलायोबा नोंनियाव जानो हागौ नों लेटार मार्क्स मोननानै फार्स्ट डिभिजन मोननो हागौ नाथाय बेखौ समाजनि मानसिफ्रा हयथ' बेखौ गनायाबो जानो हागौ आरो मोजां मानसि हिसाबै दा बेखायनो होनदों क्वालिटि इडुकेसन दिनैनि जुगा माखौ बेसेन होयोनो जायनाव नोंनि क्वालिटि इडुकेसन होदों गुन गोनां सोलोंथाइ जायगायाव थादों बेखौसो बेसेन होयो होनना बुंदों आथिखालनि मुगाया दा बेखायनो मोजां मार्क्स केरि खालामनायजों लोगोसे जोंनो मा नांगोन सोद्रोम आखल आखुखौबो जोङो लांफानो हानांगोन अब्लासो जिउआव जोङो साफा साक्सेस जानो हागोन आं गोबां बाथ्रा बुंनो नागिराखै बे केरियारनि बाथ्रा बुंदों बे हिसाबै केरियारनि एसे बुंगोन होननानै आं सानदों दा बेनि आगोलनो सासे मानसिया जिउआव साक्सेस जानोब्ला बोरै जोङो खामानि मावनांगोन आं बे बाथ्राखौ आं बुंनो नागिरदों सुंद'यै जे जिउआव बयबो मानसिया थांखि लाया मा लायो सोरबा डक्टर सोरबा इन्जिनियार सोरबा पाइलट सोरबा फोरोंगिरि सोरबा बिजनेसमेन सोरबा बेंक मेनेजार बेबायदि गावबा गाव जि थांखि बेखौ लायो बा होसोयो नाथाय साफ्रोमबो मानसियानो दिनै थांखि लादोंब्लाबो गावनि लक्ष्यसिम थांखिसिम सहैनायखौ जों नुनो मोनाखै माखासे फरायसाया साइन्स फरायो माखासे आर्ट्स फरायो माखासे कमार्स फरायो सोरबा बुङो आं डक्टर जागोन हाजार मानसिया डक्टर जागोन होननानै थांखि लायो नाथाय थांनायाव लास्टआव बेयो फेलार जाहैनो गोनां जायो मानो दा बेफोरबायदि रिजनखौ आं बुंनो नागिरदों सुंथाबै 2018 मायथाइयाव आसाम अल ओभार इन्डियानि गेजेरावनो दै माने हायार सेकेन्डारियाव टपार खालामनाय सासे फरायसानि आं बाथ्रा बुंनो नागिरदों बिथाङानो जाबाय मेघना श्रीवास्तवा आउट अफ 500 499 मोनदोंमोन बियो 1 मार्क्स इंलिसावल' बियो 99 मोनदोंमोन बाखियाव 100 मोनजोबदों आरो देग्लायनि CBSE नि कर्सखौ जुदि नायोबा मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव 100 गोजा 600 आउट अफ 600 को मोनदों मेट्रिकआवबो मोनदों हायार सेकेन्डारियावबो मोनदों अब्लाबो आङो मेघना श्रीवास्तवनि बाथ्राखौ आङो रेफारेन्स लानानै बुंनो नागिरदों बिथाङा बोरैहाय साक्सेस जादों होननानै बुंदों बिथाङा मोनबा टिप्स होदों नाम्बार 1 बुंदों बिथाङा मा कन्फिडेन्स नों जुदि जिउआव जायखिजाया नोंनि थांखिया जियानो जाया मानो नों जुदि बे जिउनि थांखिसिम नों सहैनो नागिरदोंब्ला नाम्बार 1 मा होनो मानसिनो कन्फिडेन्स होनो गोसोआव गावखौनो फोथायनाय आत्मविश्वास होनना बुंनाय सकसनि गावनि सायाव फोथायनाय कन्फिडेन्ट थानांगोन आं हागोन आं मावथारगोन बेबायदि कन्फिडेन्ट थानांगोन आरो
आरो नाम्बार 2 बिथाङा बुंदों मोनबा पइन्ट बुंदों दै नाम्बार 2 बुंदों हार्ड वर्क जोबोद खस्थ' खालामनो हानाय नोंनियाव गुना थानांगोन आरो हार्ड वर्क होनना बुंदों इंराजियाव खस्थ' खालामनो हानाय सहायनो हानाय जेरैबायदि हमनानै ला बिराद गरम दिनै गरम होननानै नोङो कारेन्ट गैया फेन गैया होननानै फरायगासिनो थानो नाङा थान्दायानो जा गरमानो जा बे खस्थ'बाबो माने थान्दा गरम जेखि जाया माने बे खस्थ'खौ खालामखादों हार्ड वर्क बेबायदि जों खालामनो हानांगोन नाम्बार 3 बुंदों बिथाङा मा जे कनसिस्टेन्सि होनना बुंदों कनसिस्टेन्सि माने दिनाव जुदि 5 घन्टा फरायोबा सानफ्रोमबो 5 घन्टाखौ फरायथारनाय आरो कन्टिनिउ माने ओरैबायदि नङा जे दिनै 10 घन्टा फरायबाय गाबोन साननैया जना थाबाय बेबायदिबो जाया होनना बुंदों नों जिउआव जुदि साक्सेस जानोब्ला सानफ्रोमबो एभ्रिडे नोङो जुदि 10 घन्टा फरायोबा 10 घन्टा ओरैनो बेबायदि फरायबाय थानो नोङो नाजानो नांगोन आरो कनसिस्टेन्सि होनना बुंदों बेखौ लाखिथारनांगोन आरो जिउआव जुदि साक्सेस जानांगौब्ला आरो बेनिफ्राय बुंदों बिथाङा नैबे जे गोदान मुगायाव जे जोंनि बर' फरायसाफोरा माखासे माने मा पाबजि गेम मबाइल फेसबुक बेफोरखौ जों बाहायनो रोङिनि थाखाय माखासे धंस जानायखौ जों उदाहरन मोनबाय थादों आरो बिथाङा बुंदों गोदान मुगाजों नैबे गियान गोदान मुगाजों जों खाबजानानै जों सोलोंथाइखौ लानांगौब्ला खारलांनांगौब्ला जोंनो मा एबार मबाइलखौबो जोंनो नांगोन प्रयजन होनना बुंदों आरो बिथाङा नाथाय जोंनिया मा गोदो गोलावा बुंदों मबाइलाव फरायसानि थाखाय मोजां नङा आरो मानो थाखाय बुंनो गोनां बायद' जादों मानोना जोंनि बर' फरायसाफ्रा बे मबाइलखौ बाहायनो रोङाखै मबाइलजोंसो जोङो बाहायजादों जायनि थाखाय दिनै मबाइला गाज्रि होनना बुंनो गोनां जादों एक्चुअलि मबाइला गाज्रि नङा एकर्डिं टु मेगनास श्रीवास्तव बिथांनि बायदिबो मबाइला गाज्रि नङा किन्तु मा होनना बुंदों बेयो बेलेन्सिंआव लांनो हानांगोन बेलेन्सिंआव जुदि लांनो हायाब्ला मबाइलखौ बाहायनो मोजां होननानै बुंदों बिथाङा मा होनो सानसे जि मबाइल ओरैबायदि सानोमोन बे सानसे 1 घन्टा मबाइल नांगौ होननानै बे सानोमोन आरो गावनि पार्सनेल मबाइल गैयामोन बियो गार्जेन बिमा बिफानि मबाइलखौनो इउज खालामोमोन आरो सानसेयाव पार डे अनलि 1 आवर मेक्सिमाम 1 आवर नायोमोन बियो मालाबा आधा घन्टा आरो बेबो मा फेसबुक वाट्सएप नाया बे जि गावनि माने बिजाबजों लेसनफोरजों रिलेटेड बेफोरबायदि गाइडफोरखौसो बे नायोमोन आरो दा बेबायदि बे एन्ड्रइड मबाइलखौ इउज खालामदोंमोन आरो बेनिफ्राय नाम्बार 5 लास्ट पइन्ट बिथाङा बुंदों जे फरायनायाव जे जोंनि फरायसाफ्रा बुङोबा माखासे स्केल मोननाय फरायसाफ्राबो बुंदों सानसेयाव आं 10 घन्टा फरायोमोन सोरबा 12 घन्टा फरायोमोन बेबायदि गोबां जों लांनायखौ जों खोनानो मोन्दोंमोन नुदोंबो दा मेगनास श्रीवास्तव बिथाङाबो बुंदों जे आङो 10 घन्टा 12 घन्टा आं फरायनायाव मालाबाबो बेबायदि काउन्ट खालामाखैमोन होनना बुंदों बे नंगौ आं फरायनायाव मोनसे काउन्ट खालामदों हिसाब खालामदों होनना बुंदों माबोरै हिसाबनो आं जे दिनै आंनि फरा बिजाबफोरखौ फरायबाय थादों बेनि गेजेरनिफ्राय आं बबे लेसना आंहा फरायनो गोनां दंबावो बबे लेसनखौ आङो फरायनानै फोजोबनो हायाखै बेखौल' हिसाब खालामबाय थायोमोन आरो बबे लेसना फरायबावनो दोङो बबे लेसनखौ आं बारा बुजियाखै बेखौल' हिसाब खालामो मिथिबायना बबे लेसनखौ बियो फरायनांगौ बुजिबावनो दोङो बेखौ हिसाब खालामो आरो बेखौ दै लिरख'ना लानानै ओमफ्राय माबा मोनसे जुदि बुजिदोङोब्ला बियो फोरोंगिरिनि खाथियाव थांनानै बा खाथियाव थानाय गामिनि गोरों गोरानियाव थांनानै गावनि बिजिरनानै लायोमोन आरो बेबायदि खालामनायनि थाखायसो दिनै बियो अल अभार इन्डियानि गेजेराव बियो मा टप रिजाल्ट खालामनो हादों दा बेबायदि दा बिथांनि एमआबो बुंदों मा जे इउपिएससि क्लियार खालामनानै आईएएस जानाय होननानै बुंदों दा बेबायदि जिउआव थांखि थानांगौ किन्तु थांखि थायोब्लाबो बयबो थांखिखौ लायो किन्तु सा साज्रां लायो जोंनिया सा साज्रां लायोबो जानाय नङा दा थांखि लानायनि सिगां नोङो बबेयाव फिट बेखौ जों नायनो हानांगोन नाम्बार 1 मेट्रिक पास जानायनि उनाव जोंनियाव बांसिन प्रब्लेमा मा जायो स्ट्रिम सेलेक्शनाव जोंहा मालाबा गाब्रबनो गोनां जायो माबायदियै बेयावहाय जोंनो मा नांगोन फरायसाया गावआ सेल्फ डिसिजन गाव हारसिङै मोनसे थिरांथा लानो हानाय जोंनाव मा थानांगोन गुन थानांगोन नोंनियाव जुदि गाव हारसिङै माने डिसिजन लानो हानाय जुदि गुन गैयाब्लाना माखासे जेंनायाव गोलैनो गोनां जायो दा बेनि उदाहरन हिसाबै जोङो बिल गेट्सनि बाथ्राखौबो मोनो आं एसे उनाव बुंगोन बिल गेट्सनि आं रेफारेन्स लानानै बेनि सिगां आं मा बुंनो नागिरदों जे फार्स्ट अफ अल आफ्टार मेट्रिकुलेसन माने मेट्रिक पास जानायनि उनाव जोङो एनिहाउ जों स्ट्रिम सेलेक्शन खालामनो गोनां जायो माने मेट्रिक पास जानानै मोनब्रै बिथिङाव जों खारनो हायो दा केरियार होनोब्ला बेयाव एसे रिलेटेड किन्तु केरियारनि बाथ्रा बुङोब्ला बिराद गुवार थेवब्लाबो केरियारनि सा साज्राङै आं बुंगोन जे मेट्रिक पास जानायनि उनाव आर्ट्स कमार्स साइन्स होननाय स्ट्रिम थागोन मोनथाम बेनि बादैबो जोङो भकेशनेल
कर्सफोरखौ जों खालामनो हायो बा पलिटेक्निक जेरैबायदि डिप्लोमा कर्सेसफोर माखासे थायो थोंजों मेट्रिक पास जानायनि उनावबो नोङो मा खालामनो हायो इन्जिनियारिं कर्सफोर खालामनो हायो बेफोर जायखौ बुङो डिप्लोमा कर्स 4 इयार्स कर्स जायो बेयो मेट्रिक पास जानानै जुदि फरायोब्ला बेखौ बुंगोन जुनियर इन्जिनियार दा बेबायदिबो थायो दा जार जि गोसो गावबा गाव सेलेक्सन खालामनानै जाबाय खिन्थु स्ट्रिम सेलेक्सन खालामनायनि सिगाङाव बिफोर डुइं एनिथिं होनदों according to APJ Abdul Kalam बिथाङा बुंदों before doing anything you have to think what talent you have होनदों नोङो मा जायखिजाया खामानि मावनो थांनायनि सिगां नोंनियाव मा गुन दङ मा क्वालिटि दङ बेखौनो गावनि गोसोखौनो गानग्रोनानै नायनो हानांगोन बिनि उनावसो नोङो सेलेक्सन खालामनांगोन बा नों खामानि मावनांग्रा फरायनांगोन आरो दा थिग बेबायदि जोंबो स्ट्रिम सेलेक्सनखौ जों खारनो रोंनांगोन दा आमखाया माने आर्ट्स थांबाय माने आंबो आर्ट्सखौ फरायनोसै बिदि नङा आमखाया साइन्स फरायबाय माने आंबो साइन्स फरायगोन बे नङा खिन्थु नोंनियाव मा टेलेन्ट दङ मा रोंगौथि दङ बबेखौ मावनानै नों मोजां मोनो बेखौसो नों मावनो नांगौ आरो बेयावसो साक्सेसआ दङ नोङो जानो हागौ मेट्रिकआव नोङो 80% मोनदों लोगोआ कमार्सआव फरायबाय नोंबो कमार्स फरायोबा बै नोंबो जानो हागौ आरो दा बेबायदि माखासे स्ट्रिम सेलेक्सना रं स्ट्रिम सेलेक्सन खालामनायनि थाखाय माखासे साक्सेस जायैनि जाहोनफ्रा बेफोरबो आरो दा बेल' नङा आरो गोबांबो दंबावो दा आं बेखिनि बाथ्राखौनो बुंगोन बेखायनो आं स्ट्रिम सेलेक्सननि बाथ्राखौ बेनो बुंनो नागिरदों जे गावनियाव मा थानांगोन गावनि जिनिस थानांगोन आं आमुक लाइनाव थांनो मोजां मोनो आमुक जागोन दा बेबायदि नोंनियाव गोसोआव हमदांनो हानाय गुन थानांगोन आरो साप'ज आं बुंनो नागिरदों आरो आङो मेट्रिकआव हमनानै ला स्टार लानानै पास खालामबाय आंहा निर्दिष्ट जेबो आं डिसिसन लायाखै बा लानो हानाय आंहा गुन गैया आरो आंनि आफाया बुंबाय नोङो डक्टर फराय डक्टर जा बुंबाय आरो आंहा निर्दिष्ट जेबो गैया आफाया बुंनाय हिसाबै आं लाबाय बिदिबा आं डक्टर जागोन साइन्स फरायनोसै लाबाय आं आफानि बुंनाय बायदि आरो सारा बुंलायबाय जोंनि स्कुलनि सारा बुंबाय आरो आच्छा नोङो कमार्स ला बुंबाय आरो कमार्स स्ट्रिम लानानै नोङो कमार्स फरायनानै बेंकनि मेनेजार जा बुंबाय आरो आं सानलायबाय आरो बेयाव सारा बुंदोंलै आंखौ कमार्स फरायबा बेंकनि मेनेजार जाबा आं बिराद थाखा फैसा साननो मोनगोन बे आं गतिके आं कमार्स फरायनोसै आं सानलायबाय आरो सासेया बुंलायबाय नों आर्ट्स फरायनानै नोङो UPSC क्लियार खालामनानै IAS IPS अफिसार जा बुंलायबाय आरो आं सानलायबाय बेयावबो आं IAS IPS जानायानो मोजां जामारगोन होननानै नै बेयावबो जागोन ना जाया दा बयनिबो साननाय बयनिबो बुंनाया एखे नङा इन दैट केस बै समाव नों मा खालामगोन नोंहा जुदि निर्दिष्ट जुदि नोंनि साननो हानाय जुदि गुन गैयाबा आर्ट्सखौ लागोन ना कमार्स लागोन ना साइन्सखौ लागोन गरम जागोन ना जाया जागोन दा बै समाव नों मा खालामनो हानांगोन गावनो मोनसे थिरांथा डिसिसन लानो हानांगोन सेल्फ डिसिसन होनना बुङो गावखौ इंराजियाव दा आरो नों बबेयावहाय फिट बेखौ रावबो गुबुना मिथिया नोंसो मिथिगोन बांसिन ट्रिटमेन्टखौ सोर होनो हागोन नों गावसो होनो हागोन दा बेखायनो बेबायदि सेल्फ डिसिसनखौ लानांगोन आरो दा बे बिल गेट्स वर्ल्डनि बिथोराव बयनिख्रुइबो रिचेस्ट माने माहाजोन धोनिसिन मानसि बियो मिथिबायना दा बिथांनि बिफाया लयार आरो उकिल दा उकिल हिसाबै बिफाया फिसालानि गोसोनि बाथ्राखौ बारा साननानै नायाखैमोन आरो नायाखै आरो दा बिनि बिफाया थोंजों बेखौ मा खालामनो होदोंमोननो उकिल लयार फरायनो आरो जोर जबरदस्ति खिन्थु बियो मा कम्पिउटार सेक्टराव बांसिन इन्टारेस्टेड होनना उन्दैनिफ्रायनो बिल गेट्सआ बुंनाय बाथ्रा दे खिन्थु बिनि बिफाया जिहेतु लयार हिसाबै आयेननि खोथा बाथ्राफोरखौ मिथिदों होननानै बिराद बेखौनो जोर जबरदस्ति फरायजानो लुबैदोंमोन आरो डिग्रियाव दा बेबायदिनो बिफानि बुंनाय बायदिनो गोसो गैयाबाबो बियो फरायदोंमोन दै फरायनानै बिनियाव खर'आव जेबो हाबाखैमोन बे LLB कर्सआ आरो खिन्थु बिफानि बुंनाय बायदियै बिफाया गोजोनदों होननानै बियो फरायदों आरो फरायदोंब्लाबो जेबो फिथाइ थायाखै आरो जेबो गोसोबो थाङाखै उनाव बे लास्टनि कम्पिउटार कर्स खालामनानै बेयो माइक्रसफ्टनि अनार जानो हाबाय दा बेबायदि आरो दा बेखायनो बुंदों बिथाङाबो बिल गेट्सआ गुबुननि बाथ्रा बुंनायखौ नों दा खोनासं नोङो बबेयावहाय नोङो केपाबिलिटि दङ बबेयाव नोंहा जयगथा दङ बेखौसो नों मावो होननानै बुंदों आरो दा बेखायनो जोंनियाबो बेबायदि जानांगोन डिसिसन लानो हानाय जानांगोन आरो बयनिबो बिमा बिफायाथ' गोरों नङा खालि जोङो डक्टर इन्जिनियारसो मिथियो आरो बे नङा जे आं बुंनाया डक्टर इन्जिनियार गाज्रि बेबो नङा दै दा खिन्थु बयनियावबो बेबायदि हयथ' टेलेन्ट बा लुबैनाया हयथ' थाजोबाबोथ' जानो हागौ बेखौबो जों हमदांना नायनांगोन आरो दा बेखिनि बाथ्रा स्ट्रिम सेलेक्सन बेबायदि जोङो माखासे फेलार जायो आरो बेनिफ्राय थांखिखौ फकासाव लाखिनो हानांगोन फकासाव आं आमुक जागोन बेबायदि नोङो थांखि लानानै नोङो आवगायलांनाय
बेबायदि नों आवगायलांनो हायोबा नोंसोर रावबो लाखिनो हानाय नङा दिनैनि थारिखआव दा बेबायदि आरो दा बेखायनो मा बुंदों आथिखालाव नैबे इउजिसिआ मोनसे गोदान जायफोरनि हाई सेकेन्डारि पास जाबाय एमए माने बिए बिएससि बिकम फरायोमोन ना मेजर होननाय दङमोन जोंनि समाव दानिया मेजर होननाय गैला अनार होनना बुङो मेजर साबजेक्ट लानायखौ अनार होनना बुङो जायफोरनि जेनेरेल कर्स पास कर्स लागोन बिसोरखौ मा होनगोन रेगुलार कर्स होनना बुंगोन आरो दा बेबायदि मोननै सिस्टेम लाबाय अनार आरो रेगुलार दा बेयावहाय मा बुंदों सिबिसिएस होनना बुंदों सिबिसिएस माने मा चॉइस बेस्ड क्रेडिट सिस्टेम नों जायखौ मोजां मोनो बेखौनो लानानै फरायनो हानाय मोनसे इउजिसिआ फेसिलिटि खालामनानै होदों फरायसाफोरनि थाखाय नाउएडेज इन्डियायाव दै माबायदियै साप'ज आङो आर्ट्सआव पलिटिकेल मेजर लानानै फरायबाय साइन्सनि बाय'लजि साबजेक्ट नङा होमबा दंफां लाइफांनि बिखय नोंहा फरायनो गोसो खिन्थु नोंहा स्ट्रिमा आर्ट्स थेवब्लाबो नों आर्ट्सब्लाबो नों साइन्सनि साबजेक्टखौ फरायनो हानाय मोनसे खालामबाय आरो बाय'लजि साबजेक्टखौ लानो हागोन दा बेबायदि खालामबाय आरो बड'लेण्ड इउनिभारसिटिया 2 इयार्स जाबाय इउजिसिआ गुवाहाटी इउनिभारसिटिया जास्ट रिसेन्टलि देग्लायनिफ्राय स्टार्ट जागोन आरो जायफोरनि डिग्री फरायगोन बिसोर फार्स्ट बेस्ट बड'लेण्ड इउनिभारसिटिया 2 इयार्स जाबाय दा बेबायदि दा माने क्रेडिट चॉइस बेस्ड क्रेडिट सिस्टेम माने चॉइस बेस्ड नों मा चॉइस माखौ मोजां मोनो बेखौसो लानो हायो आर्ट्स कमार्स होननाय बारा थानाय नङि बायदि आरो साबजेक्टआनो नों कमार्सआव आर्ट्सनि साबजेक्टखौ फरायनो हागोन आरो जेखौ गोसो बेखौनो दा जोंनाव जेरैबायदि मेट्रिकआव क्लास 10 फोराव सोरबा मेथ्सआव एखेबारे दुर्बल मेथ्सखौ एसेबो गाहाम मोनै फरायसाफोरबो थायो मेथ्सनि थाखाय फेल जाबाय थायो थोनले थोनले सोरबा बेबायदिबो थायो खिन्थु आथिखालनि जुगा मा जानो थांगासिनो हयथ' मेथ्स जायफ्रा मोजां मोना बिसोर बेलेग साबजेक्टआव फरायनाय बेबायदिबो फैनो हागौ आरो स्कुल लेभेलाव हयथ' निउ एडुकेसन पलिसि 2019 आव हयथ' बे जानो थांगासिनो आरो जितु नैबे क्रेडिट चॉइस बेस्ड क्रेडिट सिस्टेम जाबाय डिग्रीआव दा बेबायदि आरो बेखायनो गावहा जेरावहाय नोङो रोंगौथि दङ जेखौ खालामनानै मोजां मोनो बेखौसो मावदे नङाबा नों साक्सेस जानाय नङा रावबो आरो जायफोर थार्ड डिभिजन सेकेन्ड डिभिजन बिदि होनानै ओरैबायदि नङा जे आं हाखाया मेट्रिक आं थार्ड डिभिजनसो आं मालाबा मोजां रिजाल्ट खालामनो हानाय नङा बेखौ मालाबा साननो नाङा ओरैबायदिबो नङा मेट्रिकआव आं फार्स्ट डिभिजन मोनबाय आरामसे आङो बिदि मोजां रिजाल्ट खालामखानो हागोन बेबो नङा नों जुदि मोजां गोसो होनानै फरायाबा मेट्रिकआव डिस्टिंसन लानानै पास खालामग्रा फरायसायाबो फेल जानायनि रेकर्ड दं थांनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव क'क्राझार इउएन एकाडेमियाव फरायहोदोंमोन साबा गथ'फोर थांनाय बोसोराव साथाम देग्लाय सानै थांनाय बोसोराव साथामनि गेजेराव माने मा 85, 86, 87% मोननाय साथाम फरायसाया बेवहाय साइन्स फरायदोंमोन क'क्राझार इउएन एकाडेमियाव बेनिफ्राय साथामनि गेजेराव सानै फरायसानि रिजाल्टआ मा जादों मिथिबायना सासेनिया अनलि 45% जानानै फैदों मेट्रिकआव 85% मोन आरो सासेनिया 86 मोन मेट्रिकआव बिनि पार्सेन्टआ हाई सेकेन्डारि जादों 49% आरो बेनि गेजेराव डिमाकुसिनि सासे दा बेबायदि जाहाथे बेबायदि जाया आरो बे मानो थाखाय जादों हयथ' स्ट्रिम सेलेक्सन जानो हागौ हयथ' मेट्रिक पास जानायनि उनाव बिथांमोना सानदों मेट्रिकआव जों 85% एकोनिक आरामसे हागोन इजि लागोन हयथ' बेबायदियावबो फेलार जानोबो हागौ दा बेखायनो फार्स्ट डिभिजन जादों होननानै दा इजि लानो नाङा थार्ड डिभिजन सेकेन्ड डिभिजन जा पास जादों होननानै गोसोखौ दुर्बल खालामनो नाङा गोसोनि बोलो होनो बेनिखायनो जायनियाव गोसोआव फोथायनाय दङ नङा होमबा गोसोनि बोलो दङ कनफिडेन्ट जायनियाव थागोन बेनि उनाव साक्सेस जागोन जोङो ट्रेनिंआव थानाय हिसाबै एक्सपिरियेन्स हिसाबै बुंदों जोंनियावबो 37% लानाय फरायसायाबो गांनैयाव लेटार लानानै 70% लानाय पास खालामनायखौ उदाहरन दङ दा बेखायनो बयनियावबो मा गोसोनि बोलोखौ लाखि अधर्ज जानो नाङा हागोन आरो ओरैबायदि नङा जे आंखौ मानो रावबो सिनाया बेबायदि मालाबाबो साननो नाङा जे ओरैबायदि सानो मानसिफ्रा आंखौ रावबो सिनाया जा दुखु जायो खिन्थु मालाबाबो नों दुखु जानो नाङा नों दुखु जायोबो नोंखौ रावबो आयआव होनाय नङा दा बेखायनो मा खालामनांगोन नों ओरैबायदि खामानि माव जेन गुबुना नोंखौ मिथिनो थाखाय बाध्य जायो नों ओरैबायदि खामानि माव गुबुना नोंखौ मिथिनो थाखाय बाध्य जायो माने देट मिन्स मा नों हाई सेकेन्डारियानो जा डिग्रियानो जा मेट्रिकआनो जा ओरैबायदि मोजां रिजाल्ट खालामबाय नोङो स्टेन्ड खालामबाय जोंनि डिमाकुसिया जोनोमनिफ्राय हयथ' बे जायगायाव रावबो स्टेन्ड खालामाखै हाई सेकेन्डारि बा मेट्रिकआव डिस्टिंसन मोनदों नाथाय स्टेन्ड खालामाखै रावबो बर'आनो जा असमियानो जा दा नों बेबायदि रिजाल्ट खालामबाय स्टेन्ड खालामबाय नोंनि न'आ दुब्लि गेजेराव थाया मानो हाब्रुबारि अब्लाबो नों न'खौ नागिर थाङो दा बेबायदि नोङो रिजाल्ट खालामनानै बुंनो दा बेबायदि जुदि नोङो गोसो लानानै जुदि फरायलाङोबा निस्सय नोंबो मोजां मानसिखौ जाहैनो हागोन आरो दा सेल्फ डिसिसन होननायनि रिलेटेड आङो जोंनि डिमाकुसिनि बाथ्राखौनो बुंनो नागिरदों निजिरा बर' होननाय जोंनि गामियाव सिनायोना दायो बिथाङा MBBS फरायगासिनो
बिथाङा डन बस्क' फरायदोंमोन मेट्रिकआव 47% लानानै पास खालामदोंमोन जेब्लानाखि मेट्रिकआव पास खालामबाय अब्लाना बिथांखौ माखासे मानसिफ्रा सोंदों जाहैदों निजिरा नों मायाव फरायनो नागिरगोन आं साइन्स स्ट्रिम लानानै फरायनो नागिरदों आरो गोबाङानो बेखौ बुंदों माने 90% आउट अफ 100 90%आ अबजेक्सन होदों जाहैदों नोङो मानो साइन्स फरायनो नागिरदों आर्ट्स फराय फार्स्ट डिभिजन पास खालामनायफ्रानो साइन्सखौ हाया नों आर्ट्स फरायनानै गोबाङा बुंदों आरो बेबायदि बुंदोंब्लाबो बियो रावखौबो माने जेबो बाथ्रा दानखेयाखै आरो जि बुंदों खोनासंदों आरो ज'नानै थादों खिन्थु गावनि जि डिसिसन लानानै थादों सानसे आंहा माने मा फिउचार एमआ बिनिया मा डक्टर जानाय एमबिबिएस जानाय डक्टर जानाय जिहेतु बिनि थांखिखौथ' गुबुना रावबो मिथिया सोरबा बुंदों नों कमार्स फराय साइन्स फरायनो नाङा मानो होनबा नोंनिया पार्सेन्टेजआ खम सेकेन्ड डिभिजनसो बेबायदि गोबां बुंदों आरो थेवब्लाबो गुबुननि बुंनायखौ बे खोनासंदों आरो जेबो बाथ्रा दानखेयाखै खिन्थु बिनि जि गाव डिसिसन लादों आंसो मिथिगौ आं मा जागोन आं सेकेन्ड डिभिजन जाया माने मा जानो आङो आंनि फिउचार एमआ डक्टर बे गतिके आं साइन्सखौनो लाना फरायथारनांगोन बेखौ मोजाङैनो मिथियो आरो जुदि बियो आर्ट्स लानानै फरायबा बियो गावनि थांखियाबो फैला मालाबा बे डक्टर जानो हानाय नङा आर्ट्स फरायनानै डक्टर जाहैनो हाया नङा होमबा साइन्स फरायनानै बेखौ मोजाङैनो मिथियो थेवब्लाबो बियो गोसोनि बोलो लानानै मोनसे कनफिडेन्ट लानानै बियो मा टंला प्रेसिडेन्सि कलेजाव बियो फरायबाय हाई सेकेन्डारि बिदिनो फरायनानै बियो 70% लानानै हाई सेकेन्डारि पास खालामबाय थोंजों बियो एमडाब्लिउ होननायखौ बियो खनसेलागैनो माने पास खालामबाय बियो क्लियार खालामबाय आउट अफ अल असमनि गेजेराव सारा आसामनि गेजेराव बियो एसटि रेंकआव 14 पजिशन मोननानै पास जादों दायो आसाम मेडिकेल कलेज डिब्रुगड़आव बियो डिब्रुगड़आव एमबिबिएस खालामगासिनो नै बिथांनि गोसोनि बोलोखौ नाय नङा होमबा गोजान रेफारेन्स लांनाया जोंनि एग्जाम खाथि खाथियाव जोंनि बर' गामियाव दङ बा बिथांमोनखौ जों नाय उनसंनो हायो जों फल' खालामनो हायो दा बिथांनियाव गोसोनि बोलो जुदि थानाय नङामोनब्ला गुबुना नों सेकेन्ड डिभिजन नों साइन्स फरायनो हाया बेबायदि बुंनायाव जुदि दुर्बल जानाय बा गोसोनि बोलो बिनियाव गोसोनि बोलो थायामोनब्ला हयथ' बिदि डक्टर जानो हानाय नङामोन आरो बे उइदाउट कचिं दे खुनु कचिंबो लायाखै बिस्राबो बिमाया दायो फोरोंगिरि हिन्दी टिचार खिन्थु बै समाव बिथां बिमायाबो साख्रिया माने रेगुलार नङामोन आरो दा बेबायदि अबस्थानिफ्राय बिथाङा फैदो उइदाउट कचिंनो दा थोंजोङै बिथाङा मा एमबिबिएसखौ फरायनो हादों आरो दा बेबायदि गोसोनि बोलो थानांगोन आं रेफारेन्स लानानै बुंनो नागिराखै बेखिनिखौनो आं बुंबाय दा केरियार काउन्सिलिंनि बाथ्रा बुंदों बेयावहाय जे जिउ राहा लामा लानाय होनदों केरियार होननानै बुङोब्ला केरियार काउन्सिलिं होननानै बुङोब्ला नट अनलि फर्मेल एडुकेसन थ्रु फर्मेल एडुकेसननि थ्रुयैल' जोङो माने जिउनि राहा लामाखौ जों दाना लानो हाया बिनि बादैबो जोङो मा गोबां खेला दुलानि गेजेरजोंबो खेला गेलेनायनि गेजेरजोंबो जों जिउ राहा लामाखौ दाना लानो हायो जोङो आबाद मावनायनि गेजेरजों साइन्टिफिक बिगियानारि आदबजों जोङो मा आबाद मावनायनि गेजेरजोंबो जोङो जिउ राहा लामा दाना लानो हायो जोङो फर्मेल एडुकेसन जाय जों स्कुल कलेजाव जों मोननाय गियान बेनि गेजेरजोंबो जोङो मा जिउ राहा लामाखौ दाना लानो हायो every side all over every around जेथिंबो नोङो मा जिउनि राहा लामाखौ दानो हायो एकमात्र नों सेलेक्ट खालामनांगोन बेनो जे नों बबेयावहाय फिट बबेयावहाय नोंहा जयग जादों बबेयावहाय नोंहा लुबैनो दङ बेखौ नायनो हानांगोन आरो माबायदि आं बेखौ स्ट्रेस होना बुंबाय थादों साप'ज आङो बुंबाय आं डक्टर जानो गोसो आरो माने डक्टर जानो होनबाय आं साइन आंनि लोगोफोरा फरायदों आंबो डक्टर जानो गोसो थिगानो दङ आं गोसो मोनसे लेभेल दङ बिद्यालया साइन्स फरायबाय डक्टर फरायबाय साप'ज आङो हाई सेकेन्डारि पास खालामनानै एमबिबिएस माने गुवाहाटी मेडिकेल कलेजाव आं एडमिसन मोनबाय फरायबाय थाबाय एमबिबिएस साप'ज आङो जुदि आंनि लोगोआ लोमजानानै साप'ज बिजि लादों आखायाव दा बिजि लादोंब्ला बै आंनि लोगोआ जे बिजि लाबाय थादों बे बिजि लानायखौ जुदि नायनो हायाबा नों मेगनखौ खोबथेनानै जुदि थानो गोनां जायोबा अथ'स' आं डक्टर फरायबाय थादों डक्टर एमबिबिएस डिग्री मोनखांनायनि उनाव बे खामानि उदायोना उदायो जानो उदायनाय नङा डेफिनेटलि दा बेखायनो बेबायदि नोङो गोसोआव नायग्रोनांगोन आरो एरैनो सा साज्रां फरायलांनो नाङा थिग बेबायदि केरियार अपसनफ्राबो बेबायदिनो फैगोन जोङो खेला दुलानि गेजेरजोंबो जोङो केरियारखौ दानो हायो जिउ राहा लामा जायफ्रानोखि स्पर्ट्सआव खेला दुलायाव बिराद गोसो आर्सारियावनो होन फुटबलावनो होन नङा होमबा दा फुटबल गेलेनायनि गेजेरजोंबो जों जिउ लामाखौ जों दाना लानो हायो जेरैबायदि जों लानो हायो सोरनि हलिचरन नार्जारि नङा होमबा हलिचरन नार्जारिया मा बिथाङा हाई सेकेन्डारि पास हले मा जानो बिनियाव मा मोनसे ओरैबायदि स्किल दङ गुन दङ मोजां गुन आइथिंनि मोनसे जादु दङ बिनियाव फुटबलखौ गेलेनो हायो बियो आइथिंजों मोजांनो गेलेनानै मोनसे गावनि रोंगौथि टेलेन्टखौ श' खालामनो हादों बियो बिनि गेजेरजोंनो बिथाङा मा दिनै जिउ लामाखौ दानो हादों खेला गेलेनायनि गेजेरजोंनो
बिथाङा बे ISL खेला जायोना बेयावहाय 3 मान्थआव बियो 75 लास्ट गेमाव बियो 75 लाखआव बियो मा खालामदोंनो एग्रिमेन्ट जादोंमोन आरो चुक्ति जादोंमोन आरो नाय 3 माहायाव 72 लाख जायोबा मा साबे सानगोलिखौ बेखौबो जों सानना नायनांगोन 20 लाखनिबो बारा बेनि दरमाया होमबा एक मात्र मा गावनि स्किल रोंगौथिनि थाखायनो बे दिनै बेबायदि माने गावनि जिउ राहाखौ दाना लानो हादों आरो जोंबो जुदि बेबायदि जुदि नायनो रोङोबा बे नङा जे आंबो मा हलिचरन बायदि फुटबल गेलेनोसै बे नङा खिन्थु नों बबेयावहाय फिट बेखौ नों नायनो हानांगोन नोंहा बबेयाव बबे गथा दं बेखौ नों नायनो रोंनांगोन आरो बेबायदिसो नों सेलेक्सन खालामनांगोन दा जायफोरनिखि मेट्रिक पास जाबाय गेदेर काउन्सिलनि बाथ्रा आं बुंनो नागिरदों दे हाई सेकेन्डारि पास जानानै केरियारनि अपसनफोरखौ लायोबा बेस्टसिन मेट्रिक पास जानानै जायफोरनिखि प्रफेसनेल लाइन थांनो नागिरो बेनिख्रुइ बेटारसिन मा 10+2 आफ्टार 10+2 हाई सेकेन्डारि पास जाखांनायनि उनाव नों केरियार अपसनफोरखौ जुदि नागिरोबा बांसिन बेस्ट आरो अपरचुनिटिसफोरा दा नाम्बार 1 हमना जायफोरनिखि साइन्स फरायनो नागिरदों दा हमनानै ला सासे फंबाया स्ट्रिम गोसोङाखै आं मा जानो पाइलट होनदों नङा होमबा दा पाइलट जानोब्ला स्पेशली मा स्ट्रिम फरायनांगोन डेफिनेटलि साइन्स स्ट्रिम लानांगोन मा स्ट्रिमाव लादों नोंना साइन्स गुड आरो मेथ्स बाय'ल'जि लायोबा मोजां दै केमिस्ट्रि फिजिक्सफ्राव थाखागोन दा नोङो पाइलट जानो होनबा दा बेयाव स्ट्रिमा नोंना साइन्स फरायनांगोन आरो साइन्स फरायबानो नों थोंजों पाइलट जाया आफ्टर हाई सेकेन्डारि पास खालामनायनि उनाव नोङो मा NDA होननाय मोनसे एग्जाम लिरनांगोन नेशनेल डिफेन्स एकाडेमि नेशनेल डिफेन्स एकाडेमियाव मोनथाम माने मा थायो टाइप मोनथाम मा डिपार्टमेन्ट थागोन आरो जेरैबायदि नेभि थायो एयार फोर्स थायो आरो आर्मी बे मोनथाम आरो बेवहाय आर्ट्स कमार्स स्ट्रिम बेकग्राउन्डनिफ्राय मोनसेल' आर्मी लाइनथिल' थानो हायो खिन्थु साइन्स स्ट्रिमनिया मा बे मोनथाम डिपार्टमेन्टखौबो बियो ट्राइ खालामनो हायो NDA जोंनि बै डिमापुरनिबो सासे दङ ज्योतिर्मय बर' नङा होमबा बिथाङा NDA ट्रेनिं बिथाङाबो आर्मी अफिसार जाबाय दा नोङो पाइलट जानो नागिरदों डेफिनेटलि नों मा खालामनांगोन एयार फोर्स नङा होमबा पाइलट मिन्स मा एयार फोर्स लाइनाव खारगोन दा बेयावहाय थांनोबा नों साइन्सखौ पास खालामनानै हाई सेकेन्डारि मोजाङै पार्सेन्ट लानानै बेनिफ्राय मा खालामनांगोन NDA एन्ट्रेन्सआ खिन्थु बिराद एजआ लिमिट नोङो बिराद खनले होबाय थागोन होनबाबो जाया मेक्सिमाम 2 टाइम्स मिनिमाम 1 टाइम होनो हागोन आरो बैसोआ बेबायदि बैसोनि सायाव बिराद सोनारो 18 19 नि बारा जायोबा नोङो पाइलट जानो हानाय नङा बेयाव नों बेनि गेजेराव नों एन्ट्रेन्सखौ क्लियार खालामनो हानांगोन बेनिखायनो नोङो मा स्टार्टिं हाई सेकेन्डारि फार्स्ट इयारनिफ्राय नोङो कनसेप्टफोरखौ क्लियार खालामनानै लांबाय थानो हानांगोन आरो क्वालिटिया बिदिसो जागोन बेनि गेजेरजों नोङो पाइलट जानो हागोन आरो दा बेबायदि जायफोरा दिनै केरियारखौनो बुंबाय थादों दे आङो स्लाइडलि आं फर्मेलिटिक्सनि बुंबाय थादों जाय प्रफेसार जाहैगोन बिसिनि थांखिया आरो जायफोरनाखि जेनेरेल कर्स लाबाय बिथांमोनाबो एम लानानै थांखि थानांगोन माबा मोनसे जानो बे नङा जे जेनेरेल कर्स लाबानो जेबो जाला बेबो नङा जे ओरैबायदिबो दोङो इउपि बिहारनि बाथ्रा दानि ट्रेन लेटेस्ट ट्रेन आरो दा सोलिबाय थानाय इउपि आरो बिहारनिया माबायदिनो हाई सेकेन्डारि पास जानाय लोगो लोगो BA BSc BCom को 90% 80% फरायसाफ्रा बिसिनिया मा मेजर लानानै फराया आरो जेनेरेल पास कोर्स लानानैसो फरायो जोंनिया जेरैबायदि आंनिया जेनेरेल कोर्स होनना बुङा होमबा बिसिनिया गोसो होनाय सोदोबखौ बाहाया आंनिया जेनेरेल कोर्स बेबायदि आरो दाथि बुङो दा बेबायदि बिसोर जेनेरेल पास कोर्स लानानै फरायै बिसोर BA खौ क्लियार खालामो ग्रेजुएसन एनी ग्रेजुएसन जायोबानो UPSC APSC UPSC जों आसामावसो APSC सेन्ट्रेल लेभेलनि UPSC आनजाद जिरायनो थाखाय एलिजिबल जायो एनी ग्रेजुएसन दा बेबायदिनो बिथांमोना जेनेरेल कर्स लानानै ग्रेजुएसन खालामो आरो डिग्री खालामबाय थानाय समावनो बिसोर मा UPSC कचिंफोरखौबो खालामलांबाय थायो आरो बेबायदि खालामै ग्रेजुएसनबो जाबाय UPSC कचिंआबो जोबबाय थोंजों UPSC आनजाद जिरायबाय बिदिनो IAS IPS अफिसार जायो आरो बिहार आरो UPनि फर्मुला बेबायदि दा जोंनियाबो जायफ्रानोखि मेजर लायाखै पास कोर्स फरायदों बिथांमोनाबो जाहाथे बेबायदि थांखि लानानै जाहाथे थाङो आवगायलाङो आं बेखौनो खावलायगोन जोंनि फंबाय बिनानाव फरायसा बिथांमोनखौ ओरैबायदि नङा जे साजों टाइम पास खालामनानै फरायनायनि दिन नङा माने स्मार्ट इडुकेसन नांगोन दानि दिनाव स्मार्ट जानांगोन जि फरायगोन स्मार्ट इडुकेसन लानांगोन आरो स्मार्ट पलिसि लानानैसो नों फरायनांगोन आरो दा बेबायदि नों ओरैनो साजों फरायबा दानि दिनाव जेबो फिथाइ थायनाय नङा
बेखौनो बुंदों एडभान्स लार्नार जानांगोन। Nowadays दिनैनि मुगाया मा होनदों गोदो जों जायफ्रानि सार मेडामा फोरोंदोंमोन सानफ्रोमबो बुङोमोन समनि खामानिखौ समावनो माव। आं इडुकेसन सेक्टराव बुंदों दै समनि खामानिखौ समावनो माव बुंना बुङा समनि खामानिखौ समावनो माव होननानै बुंदों। खिन्थु आथिखालनि मुगाया मा बुंदों सोलोंथाइ बिथिङाव गाबोननि खामानिखौ दिनैनो माव बेखौसो बुंदों एडभान्स लार्नार जायनि थाखाय एडभान्स मेथामेटिक्स साबजेक्ट ओंखारबाय एडभान्स बड' एडभान्स साइन्स बेबायदि साबजेक्टफोरखौ दिहुनदों मानोना आथिखाल मुगायाव एडभान्स लार्नार जानांगोन। गाबोन सारा जाय साबजेक्टखौ फोरोंगोन जाय लेसनखौ फोरोंगोन बे लेसनखौ नोङो दिनैनो एसेबाबो नोङो नायनानै थांनो रोंनांगोन आरो स्मार्ट इडुकेसनजों स्मार्ट पलिसिनि गेजेरजों थांनो रोंनांगोन बेयावसो नों सावरायनो हागोन आरो दा बेबायदि आरो दा नोंनियाव जुदि क्वालिटि गैयाबा फार्स्ट डिभिजनब्लाबो हयथ' साख्रि मोननाय नङा दै बेखौ मिथिनानै लाखा। बेखायनो क्वालिटिया थानांगोन आरो बेनिफ्राय साइन्स फरायनायानो थांबाय आर्ट्स फरायनायनिबो नोङो माखासे नोङो केरियार अपसनफोरखौ लानो हायो। हाई सेकेन्डारि पास जाखांनानै नोङो गोबां अपसनफोर दङ। थोंजों दानिया मा फरायनो हायो इन्टिग्रेटेड LLB खौ फरायनो हायो। हाई सेकेन्डारि पास जानानै LLB खौ फरायनो हायो। LLB माने मा उकिल होनबा मिथियो नङा होमबा उकिल फरायोबा मा जायो सिमायाबो फरायदों नङा होमबा सिमा बसुमतारी नोंथांनि गामिनि हयथ' फार्स्ट लयार उकिल फरायदों बिथाङानो LLB दा बेयावहाय मा जायो LLB फरायनो हायोब्लाना नोङो साख्रिखौ डिपेन्ड जालायनो गोनां प्रयोजन गैया। साख्रि गैयाबाबो नों हारसिंनो संस्थापनखौ खालामनो हायो सेल्फ नोङो जिउ राहा लामाखौ दानो हाखायो आरो नोङो साख्रि नांबाय उकिल फरायखांनायनि उनाव नोङो गावनि प्रेक्टिस खालामनानै नङा होमबा केसफोरखौ हेन्डेल खालामनानै नों थाखा आरजिनो हायो बेबो मोजां मोनसे प्रफेसन। आरो बिनि बादै नोङो हाई सेकेन्डारि पास खालामनानै मा खालामनो हायो आरो इन्टिग्रेटेड MA MSc बो फरायनो हायो। हाई सेकेन्डारि पास खालामनाय लोगो लोगोनो थोंजों MA MSc बो फरायनो हायो। माने हाई सेकेन्डारि पास खालामनानै जुदि नोङो इन्टिग्रेटेड MSc बा MA फरायबायबा नोङो ग्रेजुएसन डिग्री पास खालामनानै आरो MA नि थाखाय एप्लाइ खालामनाङा थोंजों फरायलांखानांगोन आरो MA जोबजाबाय। खिन्थु हाई सेकेन्डारि पास खालामनानै BA फरायोबा BA पास जानानै आरो MA नि मा जायो MA एडमिसननि थाखाय मा जायो सेलेक्सन जालायगोन आरो दा बेबायदि आरो खिन्थु इन्टिग्रेटेड बा जाया। आरो थांनाय बोसोरनिफ्राय मा खालामबावदों हाई सेकेन्डारि पास खालामनायनि उनावनो BA MA BA BEd बो फरायनो हायो BA LLB फरायनो हायो आरो दानिया इन्टिग्रेटेड LLB दंखायोमोन इन्टिग्रेटेड MA फरायदोंमोन खिन्थु दानिया मा जालायबाय आरो हाई सेकेन्डारि पास खालामनाय लोगो लोगोनो BA BEd BA LLB मोनसेलाय डिग्री जानाय बिदि फरायनो हायो दा बेबायदि आरो बेनिफ्राय हाई सेकेन्डारि पास जानानै थोंजों BEd बो फरायनो हायो। सिस्टेमा बिदि जाजोब्बाय टंला कलेजावबो होदों खिन्थु देग्लाय बे थांनाय बोसोरनिफ्राय होनो गोनांमोन देग्लाय होनो होयाखै आं मिथिया नटिफिकेसनखौ नायबा मिथिगोन आरो दा कभिड-19 नि थाखाय एसे माबा जादों दिगदार जादों टंला कलेजावबो दङ आरो हाई सेकेन्डारि पास खालामना BEd जायफ्रानोखि टिचिं प्रफेसन फोरोंगिरि जानो गोसो कम्पालसरि BEd नांगौ होमबा नोङो हाई सेकेन्डारि पास जानानै थोंजों नोङो BA BEd खौ फरायनो हायो आरो अब्ला नों हाई स्कुलनि LP MA नि नोङो मा जानो हागोन फोरोंगिरि जानो हागोन आरो टिचार। नोङो जुदि BA फरायबाय थादों BEd गैया जानाय नङा होमबा BA पास खालामनानै आरो BEd फरायनांगोन बिराद लं टार्म आरो बेखायनो स्मार्ट इडुकेसनखौ लाना दोननाया बेनो आरो नों जुदि इडुकेसन फोरोंगिरि जानो लुबैथारदोंब्ला नोङो BA BEd खौ लानांगोन आरो दा बेबायदि लाना फरायनांगोन आरो ओरैनो सा फरायोबा दानि एसे माने हयथ' आनलाइन जानो हागौ जोंनि फिउचार जाहाथे बिदि जाया बेफोरखौ एसे सांग्रां था आं गोबां बाथ्रा बुंनो नागिरदों केरियारनि कमार्स फरायनाय दङ बेयाव नङा होमबा दा कमार्स जुदि थाङोबा बेयावबो केरियार माखासे दङ कमार्स बेकग्राउन्डनिफ्राय आर्ट्स साइन्सनिख्रुइ टिचिं प्रफेसनाव कमार्सआव एसे खम दै थेवब्लाबो गैयि एखेबारे गैया बे नङा दङ बेयावबो आरो बेनि बादै बांसिन कमार्स स्ट्रिम फरायग्राफ्रा ओरैबायदि सानो बिजनेसमेन जानोब्ला कमार्स फरायनांगौ बेसो मिथियो जोंनि मानसिफ्रा आरो कमार्स स्ट्रिम फरायनाय माने बेफार फालांगि खालामनाय बे नंजोबा एक्चुअलि बिदि नंजोबा आर्ट्स फरायग्रायाबो साइन्स फरायग्रायाबो बेफार खालामनो हायो दिनै जोंनियावनो माने सार जुस्तां बर' सार बिथाङाथ' आर्ट्स स्ट्रिमा नोंथांमोननि मिथिनायाव बिथाङाबोथ' गेदेर बिजनेसमेन कमार्सआव फरायग्रा बिथाङाबो हयथ' दा बेबायदि आरो माने ओरैबायदि नङा जे कनसेप्टआ कमार्स फरायबा बिजनेसमेनल' जानाय बे नङा बिनि बादै जोङो IS IB बो जानो हायो कमार्स फरायनानै बेफोरखौ जों मिथिनांगोन आरो कमार्स बेकग्राउन्डआ बांसिन मा चार्टार्ड एकाउन्टेन्ट बेखौ होसोयो चार्टार्ड एकाउन्टेन्टआ मा
हाई सेकेन्डारि पास जानानैबो चार्टार एकाउन्टेन्ट फरायनो हायो हाई सेकेन्डारि पास जानानैबो नों कम्पानि सेक्रेटारि फरायनो हायो CS होनना बुङो माने गिदिर गिदिर कम्पानिखौ सालायो मालिकआ सलायाना बे कम्पानि सेक्रेटारियासो सलायगोन आरो चार्टार एकाउन्टेन्ट CA होनना बुंदों भारतनि प्रधानमन्त्रि जेरै नरेन्द्र मदि बिथांमोना मा बिथाङा थाखा फैसानि हिसाब निकास बिदिखौथ' रोङा मानसिफोर दा बेखौ सोरनिफ्राय लायो बे CA चार्टार एकाउन्टेन्ट बिथांमोननिफ्रायसो बियो गाइड लानानैसो बियो इमप्लिमेन्ट खालामो आरो बेखायनो जोङो CA फोर बायदि बा UPSC फोर बायदि जों होसोनो नांगोन आरो खदायबो जोंनि थांखिया मा गेदेर जानांगोन आरो दा बेबायदि दा आरो जायफोरनि दिनै हयथ' मेट्रिक पास जानानै थाबाय फरायनोबो हागौ दा बिथांमोनखौ आं खावलायनो नागिरदों जे जिहेतु केरियार होनदों जिउ राहा लामा थानाय होनदों जोङो जायफोरनिखि हमनानै ला हिनजावसा मेट्रिक पास जानानै जोङो हाई सेकेन्डारि पास जानानै जोङो फरायनोबो हाला नङा होमबा डिग्री फरायनोबो स्कप गैला दा बिथांमोन बायदियाबो माखासे डिप्ल'मा कर्सेस भकेसनेल ट्रेनिंफोरखौ लानांगौ एक्चुअली भिडिअ ब्लगफोरनि गेजेरजोंबो फैयो नङा होमबा माखासे बेफोर अपरचुनिटिखौ जों मोनो बेफोरखौ जों लानो रोंनांगोन बेखायनो एकर्डिं टु गीतायाव बुंदों लाइफ इज एन अपरचुनिटी इउ कैन गेट इट लाइफ माने जिउआ मोनसे खाबु बेखौनो जों लानो रोंनांगोन दा थिग बेबायदि जोंनि ब्लगफोरावबो मा फैयो माखासे खाबुफोर अपरचुनिटिफोर फैयो जेरैबायदि आं मोनसे स्किल माबा बुंनो नागिरदों हमनानै ला मेट्रिक पास जाबाय बा हाई सेकेन्डारि पास जाबाय दा बेवहाय जोङो मा बिउटि पार्लार होनबा जों मिथिगोन नङा होमबा बिउटिशियान एक्चुअली दा बेबायदि प्रोफेशनल ट्रेनिं प्रोफेशनल कर्सफोरखौ जों फरायनो हायो 6 मान्थनि थायो 1 इयारनि थायो 2 इयारनि थायो जाय जि नोङो केपाबिलिटि दङ मा जायखौ मोजां मोनो सुइटेबल मोनो बेखौनो ला 1 इयारनि कर्सखौ लाबाय जेनेबा बिउटिशियानखौ लाबाय आरो बे बिउटि पार्लार होनना बुङोना मोखांखौ साफा खालामनाय खेनाय हानाय नङा होमबा स्ट्रेट होनाय खेनाय जुदि सासे मानसिया जुदि खेनाय बोजायोबा जुदि खैना गोदान नङा होमबा हिन्जाव गोदानफ्रा जुदि खेनाय बोजायोबा सासेया मिनिमाम 3000निफ्राय 5000 सिम मोनो बे सासेखौ आं मिथिया नङा होमबा दा बेबायदि आरो दा सासेनिफ्रायनो जुदि 3000 मोनोबा सानसेयाव जुदि 10 जन खेनाय गोदान मोनोबा बेसेबां जागोन 3 × 10 बेसेबां जागोन 30000 30000 मोनगोन 30000 मोनगोन नोङो माबा पार डे सानसेयावनो 30000 फैगोन नोंनियाव होमबा नोङो जुदि मास मोनसे 20 दिनखौनो मावबाय बेसेबां जागोन हा बेसेबां जागोन जुदि सानसेयाव 10000 थायोबाबो 10000 मोनबाय नोंहा जिहेतु नोंखौ हेल्पारफोरबो लाफागोन ना मानसि नङा होमबा इलेक्ट्रिक चार्ज बिल माबा पाउडार बायनाय हेना बायनाय माबा बे खरसा थागोन हयथ' दा 20000 दस्रा नोंनालाय सानसेयाव 10000 थायोबा 20 दिनाव बेसेबां थागोन मास मोनसेयाव नोङो 10 दिनखौनो आराम जिरायबाय 20 दिनाव मावबाय बेसेबां फैगोन 20000 सानसेयाव जुदि 20000 फैयोबा 20 दिनाव बेसेबां जागोन 4 लाख नङा होमबा 4 लाख फैगासिनो खामानियाव नोङो हाई सेकेन्डारिल'सो पास हाई सेकेन्डारि पास जानानै नों एरैनो जना दङ आरो हमनानै ला आं बिसोरखौसो बुंदो दै जायफ्रानिकि लार्निं फरायबाय थादों बिथांमोना फार्दार स्टाडिखौनो लादो UPSC बा APSC बा डक्टर MBBS खौनो टारगेटखौनो खालाम खिन्थु जायफ्रानिकि फरायगासिनो दिनै दोङो बिथांमोना मा खालामनो हायो बेबायदि बिउटिशियान प्रोफेशनेल ट्रेनिंखौ 1 इयार बा 6 मान्थसनि होनब्ला नोंखौ नानि माखासेयाव खुलिनो हायो खुलिलाय नोङो जुदि दिनावनो मासाव जुदि 4 लाख फैयोबा जों मासाव बेसेबां खामायदों 1000 खामायदों गोबाङानो नङा होमबा नों 4 लाख बारहोलाय जुदि मासाव नोङो 50000 30000 थायोबाबो बिदिबो जोङो मा केरियार जिउ राहा लामा दानो हायो That is also one kind of career नङा होमबा बेबायदिनो माखासे जोङो जिउ राहा लामाफोर दानो हानाय केरियारफोर दङ जोंफोर खिन्थु जोङो मा लानो रोङाखै आरो बे अपरचुनिटिसखौ जों लानो रोङाखै दा बेखायनो खाबुफोरखौ जों लानो रोंनांगोन लानोसो रोंनांगोन दै एरैनो जासिना फैया खाबुआ नों लानो रोंनांगोन आरो बेबायदि बेनि बादैबो नोङो मा आबादारि बिथिङाव सारा बुंगोन बियो बिथाङा दा आङो गोलाव बाथ्रा बुंनो नागिराखै इन फिउचार जोङो जिहेतु दिनैनि जि थासारियाव खोब मोजां नुदोंबा जिहेतु COVID-19 कर'ना भाइरास नङा होमबा बिनि गाग्लोबनायाव एसे बयबो एसे संख्याव दङ दा बेखायनो आं खावलायनो नागिरदों बयबो ससियेल डिस्टेन्सखौ मेनटेन खालामनानै ज' जिरायनायनिफ्राय एसे जोङो जानगार जानगाराव थानो नाजानांगोन गावखौनो रैखाथि खालामनो नाजानांगोन आरो हानायमानि बबेयाव मास्क लानो नाजा जेसेबांनो जोङो हेल्थखौ जुदि सेफटि लाखिनो हायाबा जोङो लेखा फरायनायाव जों एसे मा जागोन लोरबांथिया फैगोन आरो जोंनाव हेल्थआ जुदि नोंहा स्ट्रं नङाबा नङा होमबा हेल्थआ जुदि स्ट्रं नङा नों बोरैनो मेन्टेलिटिजों नोङो फरायनो बोरैनो गियान बुथुमनो बोरैनो गियान आरजिनो बेनिखायनो हेल्थखौबो जोङो कन्टेन्ट स्ट्रंनेसखौ लाखियो आरो दा लास्ट टाइम खावलायनो नागिरदों जोंनि फंबाय बिनानाव फरायसा बिथांमोनखौ
नम्बर 1 जों हानायमानि मबाइलनिफ्राय एसे गोजानाव थायोबा मोजां आं बेखौसो खावलायगोन मेगनास सिलेबासखौ थिगखौनो बुंदों मबाइलखौ जुदि नोङो बेलेन्सिंआव लानो रोङोबा बाहायनो जुदि गथि गथि रोङोबा मबाइलाबो हामा नङा गाज्रि नङा मोजां बेबो प्लास पइन्ट खिन्थु जोंनिया बांसिन हाय हेलौ नङा होमबा स्टेटास नङा होमबा फेसबुक सालायनाय माबा पाबजि गेम गेलेनाय खेला गेलेनाय बेफोरावसो बांसिन मुखुब जायनि थाखाय जोंनि बर' फरायसाफ्रा मोजां रिजाल्ट जानांगौ बिदि जायाखै जोंनि गामियाव देग्लाय 8 जना मेट्रिक होदों जोंनि दारगासुमा गामियाव 8 जोननि बिथोराव 7 जना माने पाबजि गेम गेलेयो 7सेल'सो मबाइल गैया आरो एकमात्र बिमा बिफानि एसे जोथोन केयाराव थानायनि थाखाय बिथाङाबो नाम्बार 1 बिमा बिफाया मोनसे मोजां जोथोनाव लाखिनो हानांगोन नङाब्ला मा जागोन दौखालै नङाबा नै फिसालायानो खालामबाय थायो बायनानै थिना होनानै जुदि जायोबा दैयाव थांबाय थानो हायो आरो 50%। दा जोंनि गामियाव 8 जोननि गेजेराव मेट्रिकआव 7सेल' पास जादों आरो बे 86% लादों पास खालामनाया गासिबो लेटार लादों 86%। आरो 7 जोनानि फेल जाबाय 7 जोनाबो माने मबाइलनिफ्राय एन्ड्रइड बुंबाय 7 जोनाबो पाबजि गेम सानफ्रोमबो पाबजि गेदेर गोलाव फायबाबो बियो माखौबो होला आरो माने सानावबो मा खालामो एकदम टि सार्टखौ खुलिबाय गिन्जियाल' थाबाय ओमफ्राय बै दुब्लि गेजेरनि लामा सेराव नोंथांमोना जों गामिनि थाङोबा नुखागोन आरो दुब्लि गेजेरखौनो मा खालामो टि सार्टखौ खुलिनानै खर'आव बेबायदि जोख्लोबसिगोन ओमफ्राय मबाइल गेलेबाय थागोन आरो माने स्रां स्रां जायोना नुवा खबरा बेनिखाय बिसोर सिङाव बिदि गेलेबाय थायो आरो सोरबायदों सोरबाया रावखौबो केयार खालामला आरो दोहाय जे बुंदों मरेल केरेक्टार बिराद प्रयजन होननानै क्वालिटि इडुकेसन बिदि होनना क्वालिटि इडुकेसन होननाय फरायसाना बुङो दा दिनैनि तारिखआव जुदि जों पाबजिया ओरैबायदि गोसो होथाबनानै गेलेयो जोंनि फंबाय बिनानावमोना दा थिग बेबायदिनो लेखा बिजाबाव जुदि बेबायदि गोसो होनानै फरायोब्ला डक्टर इन्जिनियार जोंनियाव ओंखारसिगोन नङा होमबा नोंथांनि बालिस्टियाफोरखौ जोंनि गामिजों नांजाबदों हमना ला नोंथांनि गामियावथ' डक्टर इन्जिनियारखौ ISIPS उजिथ'वाखै नङा होमबा आरो दिनै उजिखायाखै आरो दिनैनि तारिखआव जुदि पाबजि गेमाव जुदि जोंनि सात्रफोरा फरायसाफोरा जुदि बिदि मुखुब जायोबा मा मोजां जागोन दा बेबायदि आरो दा दाखालि जोंनि गामिनि जानायनि न'नि जायो मेट्रिकआव फेल जादों अफिसाव गांनैल' पास जादों बिमाया बुंदों आंखौ जे जोंहा माने फिसालाया एकदम माथोखौनो होला कमप्लिट जानायग्रा मबाइलखौ बायना होनसैलै होनना बुंदों आं मा होननो नङा होमबा आंथ' बुंदों नोङो जुदि मोजां लुबैदोंबा जेने तेने मेट्रिक नों पास खालामदों बाइकआव बुंनो जादों आरो दा बुंबावदों माने माथोखौनो होला अथ'स' मेट्रिकआव फेल जादों गांब्रै साबजेक्टआव फेल जादों दा बेबायदि जायोब्ला दिनै जुदि बिमा बिफाया फिसालाखौ अनगोन होननानै नोङो मबाइल जुदि 10,000 बायनानै होबा फैगोन बोसोराव बे मालाबा 10,000 मबाइल लाबोयो 15-20,000 लाबोयो दा बेबायदि बे रौतायाव मोनसे इन्सिडेन्ट जाथाय जादों नोंथांनि गामियाव मिथिदोंना मिथियाखै रौतायाव मा जादों गथ'आ क्लास 9सो फार्स्टआव बिफाया अननानै फिसाला खासेल' होननानै ग्लेमार बाइक बायना होबाय जाहैदों ग्लेमार बाइक बायनायनि उनाव आरो थांनाय बोसोराव मा जाबाय KTM बाइक नांगौ जाहैबाय बिफायाथ' KTM बाइक बायना होनो हाया ग्लेमारखौ सालायबाय थानानै बुंबाय खिन्थु फिसालाया बिराद अख्रा जालांबाय उनाव लासै लासैनो आरो खिन्थु पाबजि गेम गेलेयो ओरैबायदि अख्रा उनाव लास्टआव थांनानै बिफाखौनो रुवादो देनानै लेखादो गोदो नोंथांमोना निउसआव खोनादों मानो थाखाय जादों मात्र बियो बिमा बिफाया उन्दैनिफ्राय फिसालाफोर गावनि माने मोनसे कब्जा मा होनगोन गावनि बेंगआव लाखिनो हायिनि थाखाय बेफोर जालांनो नागिरदों आरो दा जोंनि गामियावबो एसेबां मानसि दंब्लाबो बे सासेया 86% मानो मोनखो एकमात्र बिमा बिफानि केयारनि थाखाय आरो बिमा बिफाया बेखायनो दायथ' रोंगौ आरो गाव गाव अननो होननानै मबाइल बायना होनांगौ बाइक बायना होनांगौ बे थिग नंजोबा आरो बेखायनो एसे जोथोननि थाखाय बयबो लायो आरो निस्सय हागोन आंखानि फिसालायाबो जुदि हादोंबा जोंनि फिसालायाबो हागोन आरो बे नङा जे बालिस्ताननि फरायसाफ्रा हाया बेबो नङा हागोन नोंथांनि गामियावबो हागोन एकमात्र जोंनि बिमा बिफाया गावनि गथ'खौ मोजां जाजानो लुबैनाया थानांगोन आरो ओरैनो सा साज्रांबो जानाय नङा दा बेबायदि आरो बेखायनो आं गोलाव बाथ्रा बेखिनिखौनो बुंबाय फैबाय थानाय सम निस्सय जों लोगो मोनगोन सोलोंनायनि बिथिङाव जों लानानै मोजां सावरायगोन मालाबा गामि भाबिबाबो न'खरसे भाबिबाबो दा बेखायनो साफ्रोमबो बिमा बिफा आरो फंबाय बिनानाव बिथांमोना जाहाथे फैबाय थानाय समफ्राव आरो गोसो होनानै फरायलांगोन जोंनि बे मेट्रिक पासआ जास्ट मोनसेल' स्टेप मोनसेल' केरियार जों लानांगोन फरायनांगौ जोंनि स्ट्रागोल आरो जथेस्थ' दंबावो बेखायनो जि फरायगोन जे पास समनिख्रुइ बारा बांसिन गोसो हाबनानै थाखाय फरायलाङो आं बेखौनो मिजिंथिनानै आंनि जि गोलाव बिबुंथि बे बिबुंथिखौ एसेबांनो फोजोबबाय गोजोन्थों।